बरिया मेजेम दंखायो नै हांसोआव बेदर सावबाय नै दानिया Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लाबाय। दिनै जोंहा हांसो बेदर जानो नागिरदों, हांसो बुथारखांबाय बाबाया सेलायगासिनो दङ। ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय, आंजों लोगोसे थांफाबाय थाबानो जाबाय। नाइटआवहाय आंना भिडिअआ बारा मोजां जाया, स्रां स्रां नङा नै। आं देखायगासिनो र'। हांसो बेदर जाहांदों। गजब बेइज्जती है। भिडिअ खालामदों आरोहाय आंहा। फैसा मोनलायनांगौ बानायदो आरो आंहा। बाबाया हांसोनि गांखं फुगासिनो। नै बेथिंजाय जोंहा आइया ओंखाम संगासिनो। मा ओंख्रि संहांदो जाय? मा ओंख्रि संहांदो? दे खोन्था जानायमान। मिथिखानानै खोन्थाखायो। मबाइलाव मिथियाना। आलु ओमफ्राय हांसो बेदर ओमफ्राय बिलाहि सङो दिनै गोथावनो। जालायनोसै बाङायमान। जोंहा ओरैबाबो सयाबिनसो। बेदर सावबाय नै दानिया हांसोखौ सावगासिनो। नै ओंख्रि गुदुङाव गोलैमा। बरिया मेजेम दंखायो नै हांसोआव। मेजेम गोजा मार गोथाव जाखागोन हांसोआ। बरिया नै गोदाबाय दानिया बेदरखौ। बिमाया हांसो बेदर जाया नै यानि फेभरेट सयाबिनजों बिलाहि ओंख्रि। नै बिलाहिजों आलुजों ओंख्रिया मोनखांबायानो। एवहांदोंसो नामा? ओंख्रियाव होगोन आरो। ए मोनबायानो। हांसो बेदरखौ एवबानो जासिगोन दा। दे संबाय था गोथाव गोथाव। गाबोन जानो थाखाय दोनदों आरो ना बेखौ मासे गाहाम जानानै नङा। नै संगासिनो ओमफ्राय आंहा भिडिअ नायनानै संनायखौ लानो बावगारदो। देलाय बोखारनालाय थाखनिखौ खनसे गोदौआखैनो खनसे गोदौनायसो दोननाय। वाव गोथाव बरिया नुखाबाय। जानाय लोंनायनि भिडिअ बानायनो होनना साननायानो सिरियाल नायना थाहैनानै बावगारनानै जानाय लोंनायनि भिडिअखौनो लानो हायासै आं। मा जागोन आरो इजा बिमाया एवखांलायनानै ओंख्रियाव होना दोनबाय बेदरखौ। आंहा पात्तायानो गैया। जारलासो जागोन बेथो। ब्लग बानायग्रायानो बिदि जाबाय सोरबा। बावगारलायना थायो ब्लग भिडिअ बानायनायानो जाथोसो। स' गाइस आंनि भिडिअआ गुसुं जासिगोन आरो। बावगार हाबलायना दंहैयोमोन आं। जिगाबनि मैखुन मैथा ओमफ्राय पियास होनानै एवनो नागिरदों आरोना दा नै लोगोफोर। एवबाय नै दानिया लोगोफोर।
मोननो गोनां जाबायानो आरोना ओंख्रिया मोनसिगोनानो। गोदौबाय नै ओंख्रिया मोननोसै। मा नायनो सुखुवा सुखुवालाय? हेट रायजाबायसो थायो। भिडिअ बानायनायानो रायजाबायसो थायो बिमाजोलाय बिफाजोलाय। आं भिडिअ लाला लोगोफोर दिनैनिफ्राय। लाबाबो लाखुमासिगोनसो आं रायजाबाय थायो नङाबाथाय। रायबाय थायो नङाबा। दरनैसो जाग्रोनोसै आं नै। आं जाग्रोआबा बेथ' जाखायानो जाखाग्रोनांगौ आं। ओंखाम ओंख्रि मोनखांजोब्बाय दानिया नै ओंखाम जानो थाखाय लाहार फाहार खालामबाय। जोंहा बेफोरबायदिसो जनानै जायो आरोना। नैबे ओंख्रियाबो मोनबाय। ओमफ्राय सोर सोर जोंहा बायजा दासिमबो हायाव खामफ्लाय बनानै जिरायो कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर। जोंहा बांसिनानो हायाव जिरायनानैसो जायो आरोना गोजौआव जिरायना जाया। हायाव जिरायना जाबासो गोथाव मोनजायो होननानै। ओमफ्राय आंनि भिडिअखौबो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय लोगोफोर आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। लाभ इउ अल।